अनजालु फरायसा फरायसुलिनो दिनै आङो टेन्सनि गुबुन मोनसे आयदा बे जाबाय सिम्पल पास्ट टेन्स। बे सिम्पल पास्ट टेन्सखौ आङो नोंसोरनो फोरोंनो नाजादों। बे सिम्पल पास्ट टेन्सआव जोङो subject plus verb plus object जोङो सिम्पल प्रेजेन्ट टेन्सआव जेरैबायदि जों मोनदोंमोन जेरैबायदि I eat rice, we eat rice। दा बे मेन भार्बखौ जोङो सिम्पल पास्ट टेन्सआव मा खालामना लानांगौ? इटनि पास्टआ मा जोंनिया? नैबे इटनि पास्टआ मा? इटनि पास्टआ जाबाय एट। मेन भार्बखौ जोङो पास्ट टेन्सआव सोलायनानैनो जोङो बे सेन्टेन्सखौ जोङो मा खालामनो हागौ? सिम्पल पास्ट टेन्सआव खालामनो हागौ। नालाय इटनि पास्टआ जाबाय एट। दा बेनिनो फार्स्ट पार्सन I मा जागोन? एट अबजेक्टआ जागोन जोंहा राइस। बे जाबाय अबजेक्ट, बे जाबाय भार्ब, मेन भार्ब, बे जाबाय साबजेक्ट। थिग बेबायदिनो प्लुरेल नाम्बारावबो आइनि फांसनआ जाबाय उइ। बेखौ बेबायदिनो फैगोन उइ एट राइस। We eat rice। नैबे subject plus verb plus object arba दा बे फर्म I ate rice, we ate rice। दा सिम्पल पास्ट टेन्सआ माखौ फोरमायगोन? जा बाथ्राया जाखांलांबाय, जानानै थांखांबाय। जेरैबायदि I ate rice, आं ओंखाम जादोंमोन। बे ओंखाम जानाय खामानिया जोंनिया अलरेडि जाखांलांबाय, जों जाखांदोंमोन, जानानै थांबाय। बे बाथ्राखौ फोरमायनो जों बे सिम्पल पास्ट टेन्सखौ बाहायनाय जायो। दा बेबायदिनो सेकेन्ड पार्सनाव जों मोनगोन you ate rice, नों जादोंमोन, you ate rice, नोंसोर जादोंमोन। नैबे थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव मोनगोन मोनगोन थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव मोनगोन आरो बेनि थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बारनि बांसिनआ जाबाय they ate rice। दा बेबायदि पास्ट टेन्सआव थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बार बा बेवहाय HATES जायो ने? थर्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव H राइस होननानै जोङो
बुङो थार्ड पार्सन सिंगुलार पास्ट टेन्सआव होनो ना प्रेजेन्ट टेन्सआवसो बे थागोन थार्ड पार्सन सिंगुलार नाम्बाराव he ate rice दा ate जाया जागोन they ate rice बेनि उनाव मोननैसो होमवर्क होनि आङो बेखौ नोंसोरो गावबा गाव कारेक्टयै लिरनानै मेसेज जुगै बा फननि जुगै WhatsAppनि जुगै आंनो फोरमाय बेखिनियानो होमवर्क हिसाबै बेखिनिखौ आंनो दिनैनि बे डिजिटेल क्लासरुमनि जा क्लास बेखौ मोजाङै बुजिना लानानै होमवर्क हिसाबै बेखिनिखौ आङो खालामनानै मेसेज जुगै आरो WhatsApp जुगै